भुटान हादरनि गेलेफु माइन्डफुलनेस सिटीनि गेलेफु इंटरनेशनल क्रिकेट ग्राउन्डआव बिफा काप 2022आ बोहैथि दाननि 21 खालारनिफ्राय दिनै जोबथा बादायलायनाया जानानै थाङो। ड्रागन 11 आरो क'क्राझार क्रिकेट कचिं सेन्टारनि गेजेराव बे बादायलायनायाव ड्रागन 11आ 37 राननि फारागथियाव देरहासार जानानै देरहासारनि बान्थाखौ मोननो हायो। बे हाबाफारियाव भुटान हादरनि गोबां मानगोनां आलासिजों लोगोसे भारतनिफ्राय डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे गोबां मानगोनां आलासि मोनाबो बाहागो लायो। इन्ड'-भुटान फ्रेन्डशिप एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दावा फेन्जरा फोरमायो दि जोंनि थांखिया भारत आरो भुटाननि सोमोन्दोखौ गोथौसिन खालामनायनि थांखिमोन आरो बे क्रिकेट बादायलायनायनि गेजेरजों गोथौसिन जाबाय। एबार अनलायनाया बांसिन जाबाय, बेनिखायनो फैगौ समाव जों गुबुन गुबुन बादायलायनाय खुंफुंबावनो सिन्था खालामगासिनो दं। खोब मोजां जादों जेनाखि जोंनि खाथिनि हादोर भुटान आरो इन्डिया आरो जों बिसेसकि बर्डार एरियायाव थानाय सुबुंफोर जों बर' आदिबासि गासैबो हमनानै ला मोजाङै जोङो रिलेसनखौ दोननांगौ। दा बिनि थाखायनो बिफा भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सिएशन आरो भुटान क्रिकेट काउन्सिल लोगो नांनानै बिथांमोनहा खुंदों नैबे गेलेफु माइन्डफुल सिटियाव। खोब मोजां जादों। ड्रागन 11 आरो क'क्राझार क्रिकेट कचिं सेन्टार बे मोननैनि गेजेराव फाइनाल मेट्चआ जादोंमोन। ड्रागन 11आ चेम्पियन जादों। मिजिंथियो बेफोरबायदि स्पर्ट्स बा क्रिकेट बा फुटबल जिखुनु स्पर्ट्सआनो जाया मानो बिनि गेजेरजों जेनाखि जोंनि रिलेसन सोमोन्दो खाथिनि हादोरजों खोब मोजाङै थागोन। थांलाय फैलाय मोजाङै जालायगोन, आलासि जालायगोन। दा बिनि थ्रुयैनो जाहाथे जोंनि ओनसोलाबो खाथिनि देशनिफ्राय हेफाजाब मोनगोन फैबाय थानाय समाव जों बेखौ मिजिंथिदों। दा बेनोल' खोथाया जोङो मोजाङै रिलेसन जेनाखि सोमोन्दो बेखौ बिभिन्न कालसारानो जाया मानो स्पर्ट्सआनो जाया मानो बेफोरनि माध्यमजों जोङो दोनलांनांगोन। जोङो रायलायबाय थादों, बिफाजोंबो रायलायदों, जिएमसिनि गभर्नर बिथांजोंबो रायलायदों। फैबाय थानाय समाव जोङो फुटबल फ्रेन्डलिसफोर खुंनायनि लाहार फाहार खालामनायनि खोथा फैदों। बिनि अनगायैबो माराथनफोर जोङो क्रस बर्डार खुंनो हायो नामा भुटान आरो इन्डिया जोंनि खाथिनि लोगो नांनानै। दा बेफोरखौबो जोङो रायलायबाय थादों। दा फैबाय थानाय समाव गेलेनायनि दारै बोरैहाय जोङो रिलेसनशिपखौ सोमोन्दोखौ गोरासिन खालामनो हायो बेखौ बिथा खालामनानै जोङो खामानिखौ मावलांगोन। आरो सोमोन्दोआ ओरैनोबाबो मोजांखा आरो बोरै साबसिन खालामनो हायो बिनि थाखाय खामानिखौ मावलांगोन जों। जिखुनु स्पर्ट्सआव गेलेनांगौ। दा बाय बार्थ खिन्थु बर'फ्रा फुटबलखौ मोजां मोनो, फुटबलाव मोजां। थेवबाबो बे नङाखि जोङो क्रिकेटखौ साइडआव दोननानै जोङो थांनांगौ होननानै गासिबो स्पर्ट्सखौनो जोङो गेलेनांगौ। खोब चेम्पियन जानायनि थाखायल' नङा, जोङो गावनि देहानि थाखाय माइन्डनि थाखायबो जोङो स्पर्ट्सखौ खेलाखौ गेलेनांगौ। दा बिनि थाखायनो जोङो गासैबो रोखोमनि स्पर्ट्सखौ गेलेनांगौ, क्रिकेटखौबो गेलेनांगौ। मानो होनोबा भारतनि इन्डियानि क्रिकेटनि सेक्रेटारियानो आसामनिफ्राय बावसो दा बिनि थाखायनो जोङो जिखुनु स्पर्ट्सखौनो जों हाया जों बायो होननानै दोननो नाङा। जों जिखुनु रोखोमनि स्पर्ट्सखौनो गेलेनांगौ। जिहेतु बिफाया अर्गानाइज खालामदों, बिफा बिथांमोना बुंबाय थादों, भुटान क्रिकेट काउन्सिलनि आफादगिरिजोंबो आं रायज्लायबाय थादों, बिथांमोनाबो बुंदों फैबाय थानाय समाव टीमखौ बारायगोन। আমি যেটো চাইছোঁ আগতকৈ ভাল খেলুবিলাক ওলাই আছে এতিয়া ক্ৰিকেটত। এতিয়া আমাৰ কথা হ'ল এতিয়া আমাৰ অসমত ইলেকশ্যন হোৱাৰ কাৰণে আমি ভালকৈ গাইড কৰিব পৰা নাই। ইয়াৰ কাৰণে আমাৰ প্লেয়াৰবিলাক শ্বৰ্ট পিৰিয়ডত কালেকশ্যন কৰা হৈছে। তথাপিও আমি ভাবিছোঁ নেক্সট টাইমত আমি ভালকৈ প্ৰেজেণ্টেশ্যন কৰি পেলাই ভালকৈ জিতি যাম বুলি আশা লৈছোঁ। কিয়নো মানে আগত বছৰো আমি কোকৰাঝাৰে BTCয়ে উইনাৰ হৈছিলে। এইবাৰ আমাৰ শ্বৰ্ট পিৰিয়ডৰ কাৰণে আমি প্ৰিপেয়াৰ কৰিব নোৱাৰিলোঁ। তথাপিও আমাৰ ভূটান আৰু ইণ্ডিয়াৰ লগত যিটো ফ্ৰেণ্ডশ্বিপ আছে আগৰ পৰাই এইটো ভালকৈ চলি আছে। নেক্সটৰ আকৌ ধুনীয়াকৈ আমি কৰিব পাৰোঁ। এইটো কাৰণে আমি চেষ্টা কৰি আছোঁ।
এইটো লৈ পেলাই আমি ভাবিব নালাগে যে বেলেগ মানে ষ্টেটত বা বেলেগ কিবা এটা আহি পেলাই কিয় খেলিব লাগে কিন্তু আমাৰ আগৰ পৰাই যিটো ভূটান ইণ্ডিয়া আমাৰ ফ্ৰেণ্ডশ্বিপ আছে সেইটো আমি চলাই যাওঁ